खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो मा जाहोनाव एपीएससी आनजादनि रिजाल्टखौ फोसावखांनायनि दसे समनि उनावनो आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि केबिनेटआ बोखांना लाफिननो गोनां जादोंमोन। बेनि सोंथिनि फिननायखौ गोबां रायजो नाङैनो बे समाव मोनथिनो लुबैनाय आरो गोबां एपीएससीनि जा रिजाल्ट बे रिजाल्टनि बेले बेजेखौ नुनानै गोबां दोलो आफाद एबा माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा गोख्रों सोंखारिदों। जाय समाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायबोदों दि रायजोआव गोग्गो सोलोंथाइ थिसननाय खामानिया सोलिगासिनो आरो गोग्गो सोलोंथाइ थिसननाय जागोन होननानै बे समाव स्ल'गान होबोबाय थादोंमोन। नाथाय बे समाव एपीएससी आनजादनि रिजाल्ट फोसावनायाव गोबां बेले बेजे नुनो मोननाय जादों। मा जाहोनाव एपीएससी आनजादनि रिजाल्टखौ फोसावखांनायनि उनाव पाब्लिक खालामखांनायनि उनावबो कमिसननिफ्राय एबा केबिनेटनिफ्राय बेखौ बोखांना लाफिननो गोनां जादोंमोन। बिनि फिननायखौ होनो गोनां जादों मन्त्रि चन्द्रमोहन पाटवारी बिथाङा। नंगौ, बे समाव आसाम विधान सभायाव दिनै बाजेट जथुमाया सोलिगासिनो दं। नैथि सानाव आगान होबाय। बे नैथि सानाव आगान होनायाव एपीएससी आनजादनि जा रिजाल्टनि बेले बेजे बे बेले बेजेनि सायाव फिननाय होनो गोनां जादों मन्त्रि चन्द्रमोहन पाटवारी बिथाङा। नंगौ, बे समाव आसाम विधान सभायाव बे समाव रांबावजा बाजेटआ एबा बाजेटनि जुथुमाया सोलिगासिनो दं। बे जुथुमायाव आशराफुल हुसैन एमएलए बिथाङा सोंथि खालामदोंमोन दि मा जाहोनाव एपीएससी आनजादनि रिजाल्टखौ फोसावखांनायनि उनावबो बोखांना लाफिननो गोनां जादों, जेराव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे समाव गोग्गो थिसनथाइ सोलिगासिनो दं होनना बुंनायनि गेजेराव बेफोरबायदि मानो जानो गोनां जादों होननानै आशराफुल हुसैन बिथां एबा एमएलए आशराफुल हुसैन बिथाङा सोंथि खालामनायाव चन्द्रमोहन पाटवारी बिथाङा रोखा फोरमायदों दि मरान मटक हारिसानि संरैखाथि गैयैनि थाखाय बे एपीएससी आनजादनि रिजाल्टखौ बोखांना लाफिननो गोनां जादोंमोन होननानै बे समाव बाथ्रा बुंथिनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावो दि एपीएससी आनजादनि रिजाल्टखौ बोखांना लाफिननायनि गुबै जाहोनानो जाहैबाय मरान मटक हारिसानि संरैखाथि गैयैनि थाखायनो एपीएससी आनजादनि रिजाल्टखौ फोसावखांनायनि उनावबो बोखांना लाफिननो गोनां जादोंमोन। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि जा केबिनेट बे केबिनेटनिफ्राय बेखौ डिसिसन लानानै बोखांना लाफिननाय जादोंमोन होननानै बे समाव फोरमायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। मानो होनना बुङोब्ला एपीएससी आनजादनि रिजाल्ट फोसावखांनायनि उनाव बे रिजाल्टखौ बोखांना लाफिननायनि उनावनो गोबां बे समाव राजखान्थिनि फोथारावबो दुंहाव थासारि एबा राजखान्थि फोथारावबो बे दान्थे बिदान्थेया सोलिगासिनो एबा सोलिबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बेनि सायाव गोख्रों सोंखारिदों। लोगोसे आसुनि आफादगिरिनिफ्रायबो बे समाव गोख्रों सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव एपीएससीआ मोनसे जोंनि रायजोनिनो गोजौ थाखोनि थिसनथाइ। बे गोजौ थाखोनि थिसनथायाव बेफोरबायदि माबोरै जानो हागौ होननानै बे समाव सोंथि खालामनाया सिखारदों। बे समाव मा फोरमायो, जेराव मरान मटक हारिसानि संरैखाथि गैयैनि थाखायनो बेबायदि बोखांना लानो गोनां जादों होनना बुंनायनि सायाव नोंथांमोना मा फोरमायो?